दिनै ब्रादारा दिनै गोबां जों फैनानै नुबाय दिनै गोबां बिदिनो जे बे हास्कि होननाय मोनसे केनेल मोनसे खुलिनानै लाबाय दिनै बिदिनो गोबां बिनि बेलायाव मा बुंनो सानो ब्रादार? खुलुमबाय गिबियावनो नोंथांनिसिम बहुत बहुत धन्यबाद दिनै जोंनि बे डग फार्म जेबि हास्कि केनेल नुजाफैनो थाखाय बे जेबि हास्कि डग फार्मानो जाहैबाय बैग्रिगुरि उदालगुरियाव ओमफ्राय दायो बर्थमान आंनाव 10टा हास्कि दं साइबेरियान हास्किनि हिस्ट्रिया जाहैबाय दे आर फ्रम साइबेरिया बाट बे नङा कि बिसोर एक्जेक्टलि साइबेरिया थान्दा जागोन नालाय दे काम्स फ्रम आमेरिका डिफारेन्ट जोबोद जायगायाव जेरै मानसिया इभल्भ जादों बिसोरबो बिदि इभल्भ जानानै दं आरो ओमफ्राय दायो बर्थमान आंनाव 10टा साइबेरियान हास्कि दं बर्थमान 6टा फिसा दं स' फिसा जेब्ला दं फिसाखौ थ्रु ससियेल मिडिया टु इन्सटाग्राम टु इउटुबनि थ्रुयै आंनाव बुहुत प्रायर बुकिं फैयो बे बुकिंनि थ्रुयै हमना ला दिनै मेघालयआव थांगोन गाबोन अरुणाचल थांगोन गाबोन मणिपुर थांगोन गाबोन गुवाहाटि थांगोन थिम्फु सिन्थाय थांबाय दिनै मुम्बाइ पुने दिनै बेंगलर स' जोबोद बायदि जायगायाव दिनैसिम सहैबाय आरो ओमफ्राय ब्रिडिंनि थ्रुयै जुदि सानोबा बेसिक नलेज थानांगौ सैमाखौ बोरै फिसिनांगौ मा जाहोनांगौ मारै दोननांगौ मेडिकेसन हेल्थ केयार बिसोरनि एक्सारसाइज बिसोरनि हाइजिनिटि बे बेसिक नलेज जेब्ला थायोबा डेफिनेटलि नों सैमाखौ मोजां मोननायजों लोगोसे मोजां माबाजों ब्रिडिं स्टाइलजोंनो आग बारायनो हागोन आरो जेरै सैमाखौ जों जुदि सानोबा सैमाखौ मारै फिसियो जों सानो जोंनि नलेजाव जुदि थायोबा सैमाखौ ओंखाम जाहोनांगौ ओंखामजों गाइखेर होनांगौ मिक्स ना बिदि नङा आजिखालि जुगाव बहुद सोलायलांबाय सैमाखौ होयोबा सिम्पोल बेसिक डाइट हम फुड होयोबा ओंखामजों लोगोसे दाउ बेदर पाम्पकिन ओमफ्राय गाजरखौ एखेलगे बयल खालामदो हालदै एसे होदो बेजों दाउदै एसे होफादो बे हम डाइट जायो आपार्ट फ्रम देट प्रिजार्भेटिभ होयोबा नों पेडिग्री होबाय रयेल केनेन होबाय बे थाबाय प्लास दै साफा दै होनांगौ टाइमाव दै होनांगौ सानसेयाव नोङो खेबथाम जाहोनो हायो खेबनैबो जाहोनो हायो आपार्ट फ्रम देट भेक्सिनेसन टाइम टु टाइम होनांगौ जेब्ला फिसा जायो फार्स्ट भेक्सिनेसन होनांगौ 45 डेजआव सेकेन्ड भेक्सिनेसन होनांगौ 65 डेजआव थार्ड भेक्सिनेसन होनो हायो 90 डेजआव भेक्सिनेसन बे नङा कि मात्र रेबिस जोबोद सैमानाव बेमार थायो जेरै DHPPI भेक्सिनेसनखौ होनो बेनो जाबाय डिसटेम्पार हेपाटाइटिस पार्भ'आ जोबोद गाज्रि बेमार सैमानि थाखाय बिसिना खिनाय जायो गोबानाय जायो पार्भ' जायोबा सैमाना सार्भाइभिं चान्सेसा भेरि लेस स' बिनि थाखाय नों DHPPI भेक्सिनेसनखौ होथारनांगौ जेरै बुंनो थाङोबा गोबां मानसियानो मिथिया मात्र बिसोर सानो रेबिसल' होनांगौ रेबिस होबानो जोब्बाय बे नङा DHPPIखौ होनांगौ आरो जेरै मानसिया जेरै टिका लायो जोबोद जोङो पलिअ सलिनो लायो बेबायदि एखे सैमानाबो भेक्सिनेसन जेराव बे DHPPI ओमफ्राय फैगोन लोगोसे रेबिस ओमफ्राय बोसोरसे होनानै DHPPI 3 आरो रेबिस 2 बोसोरसे कमप्लिट खालामखांनानै नेक्स्ट फल'इं इयार्सआव मोनसे होनांगौ 6 माससिम सैमाखौ एभ्रि मान्थ डिवार्मिं होनांगौ आफ्टार 6 मान्थ्स एभ्रि 3 मान्थ्स सैमाखौ डिवार्मिं होनांगौ स' डिवार्मिं टाइमाव होनांगौ भेक्सिनेसन टाइमाव होनांगौ ओमफ्राय डाइट मेनटेन खालामनांगौ हाइजिनिटि मेनटेन खालामनांगौ सैमानो बेसिक एक्सारसाइज होनांगौ बेनि फारसेथिं सैमानो टाइम होनांगौ स' बिदि होयोबानो नों डेफिनेटलि लासैनो डेफिनेटलि मोनसे केनेल मोनसे सेटआप खालामनो हायो बेबायदि ब्रिडिं खालामनायखौ ब्रादारा बहानिफ्राय रोंनाय स्पेशलि ब्रिडिंआथ' आंनि जेबो प्लेनिंआनो गैयामोन आं बेखौ रोंदों आं जेब्ला बेंगलराव थायोमोन बेंगलराव 2010 निफ्राय मासे लेब्राडर सैमा लानायनिफ्राय स्कुबिडु कार्टुननि बै सैमा ग्रेट डेन बेखौ लानायनिफ्राय सेन्ट बार्नार्ड होननाय जात मोनसे सैमा दं बेखौ लानायनिफ्राय लासा एप्सौ जार्मान शेपार्ड बायदि सैमा फिसिबोनानै एट दि एन्ड स्टेजाव आं साइबेरियान हास्कि लानानैसो आं ब्रिडिंखौ सोलोंजेनदों जेब्ला आं ब्रिडिं खालामो गोबां खस्थ'बो मोनदों सैमा फिसाजों थानांदों हरसे सैमा फिसाखौ नायनांदों मानोना बिमाया खेबसेनो सैमाखौ फिसाखौ होजोबा आधा घन्टाजों खेबसे 2 घन्टाजों खेबसे 3 घन्टाजों खेबसे एकदम 4 घन्टाजोंबो खेबसे होयो नेक्स्ट फिसाखौ ओरैबायदि आंना एक्सपिरियेन्स दं मासे बिमायाथ' सैमा फिसाखौ नेक्स्ट दिनबो होदों माबा फिसा होग्रोबाय ओमफ्राय मासे फिसा 6टा फिसाखौ लास्ट फिसाखौ नेक्स्ट दिनाबो होदों स' बिदि सैमा फिसाखौ नेनांदों बिमाखौ केयार खालामनांदों स' बिदि गोबां डिफिकाल्टिसजों गोबां पार्सनेल एक्सपिरियेन्सजों सैमा ब्रिडिं खालामनायखौ आं रोंलांदों बेजों लोगोसे दिनै ब्रादार बे बुस्थुखौ सोरबाफोर लांनो गोसोब्ला बेखौ माबायदि मोननो हागोन नै लकेलिटि हमना ला जोंनि एन्टार द बिटिआर
जुदि सोरबाफोर लांनो गोसोबा साइबेरियान हास्किखौ कन्टेक्ट खालामनो हागोन जेबि हास्कि गुगोलाव सार्च खालामनो हागोन जेबि हास्कि होननानै इन्स्टाग्रामाव सार्च खालामनो हागोन जेबि हास्कि होनना फेसबुकाव सार्च खालामनो हागोन जेबि हास्कि होनना इउटुबाव सार्च खालामनो हागोन प्राय डिटेल्सखौ मोनजोबगोन नाम्बार थाखागोन फन खालामबानो आंखौ मोनगोन एनि टाइम सैमानि रिलेटेड हास्किनि रिलेटेड जिखुनु सोंनाय जुदि माबाफोर दंबा आंखौ डाइरेक्टलि फन खालामनो हागोन आइ एम फ्रि एनि टाइम सैमानि रिलेटेड आं बुंनो थाखाय नंगौ ब्रादार जों दिनै फैनानै नुबाय दिनै ब्रादार गोबां बेबायदि एजुकेट सासे दिनै रोंगौथि जानानैबो दिनै BBM MBA खालामनाबो बेबायदि गोबां दिनै सैमा फिसिनायखौ जों नुदों दिनै ब्रादार बेनि सायाव मा बेनिफिट मोनदों अके फार्स्ट मस्ट सैमा फिसिनाया आंनि हबि आरो दानि समाव हबिजों लोगोसे बिजनेस फैबाय ओमफ्राय इट्स नट द फुल टाइम आंनि बिजनेस नङा बियो बाट इट्स ए पार्ट टाइम अफ बिजनेस अफ माइन्ड जेराव आङो सैमा फिसिनानै आंनाव हेपिनेस फैयो जेब्ला आं सानडे टाइमाव जेब्ला आं फ्रि थायो आं बिसोरजों टाइम स्पेन्ड खालामो मोनसे हेपिनेस फैयो आंनाव ओमफ्राय दिनै सैमा मासे फिसाखौ आं बुङाखै आं एचिभमेन्ट खालामनो हादों सैमाना प्राइस गैया दिनै बेंगलर बायदि जायगायाव सासे मानसिया 20 कोटि लानानैबाबो सैमा बायदों स' आं बुंनो थाङाखै सैमाना प्राइस दं होननानै सैमाना मालाबाबो प्राइस थाया बाट आं जि फिसाखौ आं दिनै फानो सैमा मासेयाव आं 40,000 हरो 30,000 हरो मेक्सिमाम आं दिनै 70-80 सिम हरनो हादों मुम्बाइ प्लास आं पुनेफ्राव हरनो हादों स' आं बेखौ बुंनो थाङा आंनि एचिभमेन्ट बुहुत खालामबावनांगौ दं टाइमजों लोगोसे जेरै सैमानि केनेल क्लाब अफ इण्डियानि फार्स्टिं श' जायो देग्लाय लास्ट इयार डिसेम्बर ना माबा मोनसे समाव गुवाहाटियाव श' जादोंमोन जेयाव जोंनि सैमाखौ लांदों आं जोंनि सैमाया ट्रफि देरहाबोदों बेस्ट अफ द ब्रिड जाबोदों जोंनि सैमाया आपार्ट फ्रम दैट बोसोराव एटलिस्ट मोनसे एक्सपेन्सेस आं इनकार दिहुननो हायो एमप्लयि जेनेरेसन आं खालामनो हादों दिनै आं स्टाफ सानै दोननो हादों बिसोरनि फेमिलिखौ बिसोरो जोंनाव थानानै दिनै मोनसे बेथन मोननानै गावसोरनि फेमिलिखौ नायनो हादों आरो बिनि फार्स्टिं आंनि डे टु डे एक्सपेन्सेसखौबो आं बेजों दिहुनलांनो हादों आरो आंनि सैमानि डे टु डे एक्सपेन्सेसखौबो आं दिहुनलांनो हादों दिनै ब्रादारा गोबां बेबायदि जोंनि बिटिआरआवहाय गोबां बेबायदि बेखार लाइमोनफोर दङ दिनै जिबायदि ब्रादार दिनै खस्थ' खालामनानै दिनै बेनिफिटखौ मोननो हाबाय सोरबाफोर बेबायदि ब्रादारनावहाय सोलोंनो फैयोब्ला बा मिथिनो थाखाय ब्रादारनाव माबा कन्टेक्ट खालामो ब्रादार बे निस्सय हेल्प खालामनो ब्रादार साखाफारा दं नामा निस्सय आं साखाफारा दं एनि टाइम आंखौ रिच खालामनो हागोन एनि टाइम आंखौ फन खालामनो हागोन जेबि हास्कि इन्स्टाग्रामाव सार्च खालामनो हागोन जेबि हास्कि फेसबुक जेबि हास्कि इउटुबाव सार्च खालामनो हागोन जेबि हास्कि रेजिस्टार्ड केनेल क्लाब अफ इण्डियानि आन्दाराव ओमफ्राय जेरै आं दहाय बुंदोंमोन खस्थ'जों लोगोसे फिथाइ दं बिदिनो सैमा फिसिनायाबो इजि नङा खस्थ'थ' खालामखानांगोन बिजनेसा गोबां बिजनेस दं जि बिजनेस खालामो साबसिन खालामनो नाजा सैमायावबो गोबां सैमा फिसिग्रा दं गोबां जात दं आं मोनसेल' जात चुज खालामदों दायो साइबेरियान हास्कि आं बेजोंनो एक्सेल खालामनो सानदों जेरै नर्थ इस्टआव एन्टायर नर्थ इस्टआव जेबि हास्कि होनबा साइबेरियान हास्कि ब्रिड खालामोबा आंल' दं थानो हागौ सासे मानसिनाव मासे मानै बाट देन बिदि 10टा साइबेरियान हास्कि जोंनि एन्टायर नर्थ इस्टआव गैथ'वा आरो बिदि क्वालिटि श' क्वालिटि होनना बुङो बिदि गैथ'वा जेराव उदालगुरियाव नुनो मोनगोन आरो उदालगुरि बायदि मोनसे फिसा मोनसे जोंनि बे टाउन जोंनि बड'लेण्डनि बे उदालगुरियाव दिनै गुवाहाटिनिफ्राय फैनानै जोंनि उदालगुरियाव लांफैदों दिनै जोंनि अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैनानै उदालगुरियाव लांफैदों दिनै मेघालया शिलंनिफ्राय फैनानै जोंनि उदालगुरियाव लांफैदों जोबोद प्राउडनि बाथ्रा आरो आं जोबोद मोजां मोनो जे गोजाननिफ्राय फैनानै जोंनि उदालगुरियाव फैनानै जोंनि न'आव फैनानै जोंनि बे हास्किखौ लांफैदों आरो बिदि जे आं खालामनो हादों बेखौ नुनानै गोजोननाय मोनो आं गावखौनो गाव मालाबा ब्रादार माखासे लास्टलि कुइसनबो सोंनो सानदों जों मिथिनाय हिसाबै ब्रादार माखासे एग्रिकालसार लाइनाव गोबां रोंगौथिखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै माखासे ब्रादार बेबायदि माने ब्रिडिं खालामनायखौ जों नुनो मोनबाय गोबां ब्रादारनाव एक्सपिरियेन्स दं बेनि बेलायाव ब्रादार माखासे बुंनो सानदों नामा अके एग्रिकालसारनि रिलेटेडथ' आं एग्रिकालसारनि फार्म मेसिनारियाव डिल खालामो एग्रिकालसारनि मेसिनारि फार्म ट्रेक्टर्स पावार टिलार्स हमना ला ब्रास काटार बे डिफारेन्ट पार्ट अफ माइ बिजनेस आपार्ट फ्रम दैट मेसिनारि साप्लाइ सिडलिं होन गयनि फुलि होन आं बेफोरखौ साप्लाइ होजेनबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि बे ब्रिडिं साइबेरियान हास्कि जेबि हास्कि जेराव ब्रिडिंनि सायाव ब्रादारा मा बुंनो सानो गोबां बेबायदिनो बिटिआरनि एन्टार बिटिआरनि गोबां बर' लाइमोन इयुथ्सफ्रा आन्दायनानै दङ खालि जबखौल' नागिरो साख्रिल' नागिरो साख्रि गैयालासिनो गोबां बिदिनो इडुकेट दङ ग्रेजुवेसन खालामनानै दं नाथाय बिथांमोना बुङो जों साख्रि गैयालासिनो बेखार दङ बेबायदिनि माखासे पार्सनेल बेबायदि रोंगौथिखौहाय सोलोंनो थाखाय बा रोंगौनि थाखाय ब्रादार मा बुंनो सानो
आं बेखौ बुंनो सानो सैमानि फारसे जुदि मोजां मोननाय दंबा डग ब्रिडिंखौ खालाम आरो जुदि सैमानि फारसे जुदि मोजां मोननाय गैयाबा डग ब्रिडिंखौ खालामनो हायो खिन्थु मोजां मोननायखौ नों उनाव लाबोनांगोन आरो जोंनि फारसेथिं जोंनि इयुथ आरो जोंनि बर'लेण्डनि माहारिफोर बे नङाखि नोंसोर गभर्नमेन्ट साख्रिल' मावनांगौ गभर्नमेन्टनि साख्रि मावनांगौ जेबो गाज्रि नङा बयनाबो डिफारेन्ट टेस्ट एन्ड प्रिफारेन्सेस थाखायो नों लाइफआव मा एम लायो बे मेटार खालामो फकास खालाम गावखौ सानफ्रामबो डे टु डे बेटार खालामनाय गभर्नमेन्ट साख्रियाव खस्थ' दं बे नङाखि इजि नङाखि प्राइभेटआवबो खस्थ' दं जेरावबो खस्थ' थाखायो नों गावनि लुगैनाय मथे गावनि एम मथे नों मा खालामनो सानो बेखौ खालामनो नाजा आरो नों मा मोजां मोनो बेखौ खालामनो नाजा जेब्ला नों गाव मोजां मोननायखौ खालामगोन बेयावनो नोंनि लाइफ दं बेयाव नों बांसिन एक्सेल खालामनो हायो लाइफआव बांसिन जेब्ला नों खामानि मावनो नाजायो आउट अफ द बक्स साननो नाजाबानो जाबाय खामानिया नङाखि नों डक्टरल' जानांगौ नों इन्जिनियारल' जानांगौ नों सासे सफ्टवेर इन्जिनियार बुहुत बायदि खामानि दं बेकार थानो नाजानाङा खामानिया जोबनो थाङा मानसिनि प्रब्लेमखौ नागिर मानसिनि प्रब्लेमानो बिजनेस आरो मानसिनि मा नांगौ मा जेरै मानसिनो हमना ला जोंनि उदालगुरि मोनसे फिसा जायगायाव हमना ला बुहुत बायदि बुस्थु नांगौ जायो हमना ला जोंनो मल नांगौ जायो दिनै मल सफैबाय स' एनि मानसिनि नांगौथिखौ जुदि जों लाबोनो हायोबा बेनो बिजनेस बायिं एन्ड सेलिं अफ गुड्सआनो बिजनेस स' बेसेबांनो हायो मानसिया मा मावदों सोरबाया गय गायदोंबा गय गायफानांगौ दरखार गैया आउट अफ द बक्स साननो नाजाबानो जाबाय सामथिं डिफारेन्ट एग्जाम्पल हमना ला दिनै सामथिं डिफारेन्ट हमना ला आं जेखौनो बुंनो थाङो दिनै सासे बादाम फानग्रायाबो दिनै फेमास जायो दिनै साहा फानग्रायाबो दिनै बिल गेट्सजों साहा लोंनानै दिनै बेसेबां फेमास जानानै दं बयबो खालामनो हायो सासे हाजिरा मावग्रायाबो सासे फेमास जानो हायो सासे हासिब सिबग्रायाबो जानो हायो बाट नाथाय नों जुदि हाजिरा मावोबा साबसिन हाजिरा मावनो नाजाग्रा जानो नाजा जुदि हासिब सिबोबा एसे बेलेग साबसिन हासिब सिबग्रा जानो नाजा वान अफ द बेस्ट जानो नाजा बे बेस्टजोंनो नोंना लाइफआव नों एक्सेल खालामनो हागोन आरो लाइफआव आगबारिलांनो हागोन जेरै बै साहा फानग्राया दिनै सासे बे साहा फानग्रा रोंगौथि गैयाबासिनो दिनै फेमास जानो हादों बे साहा फानग्राया दिनै साराव एन्टायर वर्ल्डनि हमना ला सेकेन्ड थार्ड रिचेस्ट पार्सनजों दिनै साहा लोंफैदों बिनि दखानाव आरो बे बिदि लासै फेमास जालांदों स' बिदि बयबो हायो खामानिया जोबनो थाङा खामानिखौ नागिर खामानिया जेब्लायबो थाखायो खस्थ'ल' खालामनो हानांगौ खस्थ'नि गेजेरजों सौसिलांनो हानांगौ बेखौनो आं बुङो थेंक इउ